Yes. डिस्टार्बसो फैनाय जाबायलै बाजै आंथ' आरो मोनायावसो सफैबायना मेरा मानो हरदों आंनावलाय जेबो नङा दे हामाथो जानो दे अब्लाबोलै ओमफ्राय जोंनाबो आइया थिनहरबाय थायो बेखायनो फैथारबायलां नोंसिनि प्रब्लेमखौ आं खिन्थादोंमोन नालाय ओमफ्राय आइया इसेबां उसुबिदायाव दंबालाय एसे नायना फैथां आबा बुंबायानो थायो आइया नों फैदों हामदोंसो न'नियासो नै खबरखौनो लाफैबावाखै जेबो बाजै ओमफ्राय नोंसिनि फेमिलिनियालाय रावबो फैयाखै माने बेबायदि समावथ' दा एसे फेमिलिफ्रा जमा थाब्ला मोजां आरो ना औ नाथायबा जोंनि उसुबिदाखौलाय आरो मा बुंबावनो आंगो थाब्लाबो गैयै बायदिसो जोंनिया गुबुनफोरनि बायदि नङा दे जोंनि जिउआव मा जादों मा जागासिनो मा सोलिदों रावहाबो जेबोखौनो नांजाखाया बेसेरा दुखु माथो बिराद दुखुलै बेस्रानि जिउआव फेमिलिफ्राबो फैनांगौरा मानो फैया बेलाय फैनो नांगौ बेखायनो जोंबो बारा नांजाला दे जाय फैनो गोसो फैबाय फैयाब्लाथ' जोंबो इसेबां मानि लिंथाबबाय थाला रावखौबो गैखायै बायदिखासो जोंना रावबो नङा प्लिज अखाफोर बेबायदि दाबुंलै दंब्रा आंथ' दङ ना आं खबर लागोन आरो माथो ना बाजै औ नोंथ' खबर लाफैबावदों बेसेदि मोजां मोनदों जों एसेबाबो गावनि जायाब्लाबो जेन'बा नों गावनि बायदि साननानै जोंखौ खबर लाफैदों जे मानो लाया जानरा बाजै आं बयखौबो समान सानोलै जोंहाबो एसेबां मानि गैया न'आव थेवबो आं बुजिखायोना जोंनाबो बिदिनोसै आरो ना बाजै फेमिलियाव एसे बिमाजों आंजोंल' नालाय जोंहाबो ए नोंसोर सानैल' आरो नोंनि हिनजावालाय हिनजाव औ बिहामजो लायाखै होनबा नोङो ओइ बाजै आं सिंगेलसोलै बिहामजो थिहामजो गैया आंनाव दाबो जोंना न'आव आइजों आंजोंल'खा आजिखालिलाय बहाथो मोननो रा बाजै दङबा नागिरबानो जाबाय आंनि थाखाय ओरैनोसो होनदोंलै बाजै माने आं बुंनायखौ सिरियास दाला आरोना ओमफ्रायथ' नै फैबाबो जेबो मोनजालांनायानो जाथाराहाय नै ओंखामखौनो जालांदो नामा जेबो गैयाबाबो जोंनाथ' आरो दा मिथिखायो न' माबायदि नोंसोर आंखौसो सिन्था खालामबाय थायो नङाना फैबाबो जेबो नङा आं जेबो मोनालै बास दसे खबर लानो होननानैसो फैखादों आङो बाजै साहाया जासिगोन ना बाय बाजै साहाखौलाय मानोथो फुदुंबावखोरा होद मोनाखाबायमोनलै लोङाबाबो जासिगौमोनदां नङा दे लोंलांदो फुदुंखाबाय आं बेबो लाल सासो जाबाय लोंलांदो दे आं र' लायनि नोंसोर रायलायथ' औ ओमफ्राय माबा माबि लाबोदोंमोनलां बाजै मेथाइ मोनबाय दाना औ साहाजों लाबोखानोसै आं बेखौबो आरे नोंसोर जादोलै बाजै आं नांथ'ला दे आंनो नोंसोरनोसो लाबोखादों आं एसे होमबाबोथ' दे होमबाना रायलायथ' नोंसोरो ओमफ्राय सासेयालाय माथो नुथाराखै आं फैबाबो लोगो मोननायानो जाया बारा दङ न' सिङाव मा खालामनो आरो बियो मबाइलल' सेरबाय थायो दे होमबालाय जोंजों बारा मिलि-जुलि गैयाहाय बेबो गथ'आ मानोबा मानो बिदि दे ओरैनो फेमिलियाव जाबायदि बिपद फैनानै दंखायो एसे न'नि जानानै माबा जानांगौ आरोना बिब'जों बिबाजैजों मिलायनानै थानांगौ माथो बुंबावनो आरो औ रायना हेल' औ जायख्लं माबालै फैसाखौ आङो सनालिनि आखायाव हरबायमोन मोनबायना मोनबाय नै दासो ओमफ्राय ना जोंहा न'खरावथ' आरो नों मिथिखागौ माबायदि दा हालोदा बेखायनोथ' जाखिनि हायो आङो हरबाय दे उरायना नोङो टेनसन दाला दे आङो नांगौखिनिखौ जगार खालामनाबाबो हरगोन नोङो बुंबानो जाबाय माबाफोर मदद नांगौबा थेंक इउ स' माच जायख्लं नोंजों आंखौ इसिबां अनो आइ लाभ इउ टु आइ लाभ इउ रायना दे होमबा ना जायख्लं दायो रायलायनोसै दे होमबालाय दा फन हरफिन दे बाखि नोंनि आब' बाजै मोनहा गासिबो थिग दं दा बाजैयाथ' बिदिनोसै दुगि भागि आरोबा आब'आथ' बेसेरा बेबो नागिरगासिनो फैसा थाखाखौनो मोना जादों जाथि खुरमानावबो बिबाय गैया दे उरायना नों टेनसन दाला दै नों बांद्राय गाबनो नाङा ओमफ्रायो औ जायख्लं आइखौ गोसोखांबानो मेगनावनो मोदै फैबाय थाखायो माथो खालामबावनो इसोरानो बेफोरबायदि खालामबायबा नोंस्रा न'खराव जोंनाबो आफाया थांबाना आं जोबोद दुखु मोनबाय थाखादोंमोन दाथ' नोंसिनाबो आफा गैया जोंनाबो आफायाबो दंबाबो गैयिजों समानसै आइयाबोथ' नागारनानै थांबाय आंथ' दंना जाम्बिलाय दे होमबा ना बाय दुखुलै बेस्रा न'खराव आं थांनो होनबाबो गावनो बादा होयोबा नङाबाथ' आं थांसिगौसोमोन थेंक्स टु सनालि ओमफ्राय फैसाखौथ' हैबायना बियो आंनावबो मानोना केससोमोन नालाय आं अनलाइनजों हरासै दे आबा जायख्लं
आयै नोमबैनि मुलि बायनो दोननाय फैसाया हरनाय जायाबा फैसा आं दाख्लै होथ'नाया हरनाय दा थांबा नोमबैनो मुलिखौ लांफाखानोसां बावलायलांबायसो आंहाबो हाखु दाखुयैनो बेथ' आयै माने एसे बाहाय जाबायलै आंजों हा फैसा बाहायजाबाय मुलि बायनो दोननाया हाबा आयै दाख्लै आं एसे बाहायनाय जाबाय मानोना आंनि नांगौ माखासे बायनांगौ दंमोन ना बेखौ बायनायाव नोंनि नांगौखौथ' आंनो माथो बायनो हरखायो बेबायदिलाय मा नांगौ जादों नोंहालाय जे आबैनि मुलि दोननायनि फैसाखौसो नों बाहायबाय ओरैनो फैसायानो थोआ नों मानो बेफोरबायदि बाहायनांगौ जाखो दे नांगौ नालाय नांगौब्रा आयै एखनबा नांथारगौआवबो आंहाबो बाहायनांगौ जायोना बाहायफ्राङो होमबालाय मानोथो होआ नोंलाय होनामोन ना ओमफ्राय होबानोखि नोंहा बाहायनांगौ हा उमुगनि आबैनि फैसा दोननायखौ आबैनि मुलियाव नांगौ जायो बेसेबांबा थाखा अबेनिफ्राय मोनबाय थानोहाय नोंहा गैया मा गैयानो बेनोथ' नांथारगौबाबो नोंबो बिबाबो होनो हायाना आंहाबो बाहायनांगौ जायो एखनबा समाव ओमफ्राय देनाय मा बायखो नों बुंनोसै हा बेसेबां बाहायखो ओमफ्रायो दङ आयै आं लोगोनाव लाथ'नाय दंमोन ना बेखौ हरनांबाय आङो बिबाय थानाय इमारजेन्सि जादों होननानै ओमफ्राय आंनि गांनैसो बिदिनो नांगौ बायबाय आं लेखा आरो आं बुंबाय थानो हिसाब होबाय थानांगौ नामा दे मालाबा लाफिनबानो जाबाय ना फैसा दसे मा होथ'खो नोंथ' बाहायनायावसो उरायहोबाय माथो बे माखासेया हरफिनबा हरफिन गोख्रै दानो सोरबा होफैगोनहाय फैसा ओरैनो नांगौबाबो बिबाबो मोनखाया जेरावबो बिस्राबो मालाय नोमथेयाबो न'खर गोनाङा जाहोबाय थानो हागोन जोंखौ ओरैनो आंनि आइ आफायाबोलाय आंखौ बेसे नायनो गावसोरनो बेमारि जानानै थाखा फैसाफ्रानो बेराम नायनायावनो थांजोबगासिनो माथो बुंबावनो जिउखौलाय आरो बे नोंनि नोमबौआ बिसोरबो नायबाय थानो हायाना बोरायबाय बुरैबाय सानबेसे जोंखौ फिनोसै ओरैनोबाबो जोंहा दा बिमा फिसाल'खासै नोंबो बिदि बारा फाल्थु जानाङा दै गथ' बहाबा बाहायखो माबा बायदों मादों सोंबा हरदो मा होनबावनो दानि गथ'फोरखौ नांगौआव होथ'बाबो माबा बाहायनायावसो दङ बिस्राबो हनै जुरियासो बिदि जाबावबाय खम फैसा थाखा थांसिगोन बिस्राबो एबाराव फैसायानो रानबाबो थोखाला मानसिनिलाय बहाथो फैसाया थोयो थोखाया जेरावबो मोनबाय थादो दे बियो ओमफ्राय बाखि अखाफोर नङा माने आं बुंनो सानदोंमोन आरोना बारा सिन्था मोनदों बे आंनाव दिनै हरबायानो थादों फन फैदों नोंना बिदिनो फैलाबाय थायोलै आंनाव मानिबा बास कम्पानिनिसो मानसि नङा आं बुंदों आरो बारा सिन्था खालाम फनखौनो हरसो लानांसिगोन आङो जेन'बा आं बुंदों आरोना अखाफोर माने बारा सिन्था गासैबो थिग जाजोबगोन सोरबा इम्परटेन्ट हरदों खोमालै हमा मानो नङा आंनाव रावबो इम्परटेन्ट हरा बिदिनो फैलाबाय थायो फना दा आरो खबर लाफ्लानोबो हरोना खायसे खबर ओरैनो लानाङा आरोना बिदि प्रब्लेमनि समाव फैथारनानै खबर लानाया एसे आलदा जायोना खोथाया फनजोंल' फनबा माथो बुंबावनो नोंसो ओमफ्राय खस्थ' मोनबायना जोंखौ खबर लानो फैबावो गोजां बोथोरावबो माथो खस्थ' जानोब्रा जेबो खस्थ' नङा आं सोंनो सानदोंमोन आरो जेन'बा आयंनि सारादुनि थाखाय जगारा जाजोब्बायमोन ना जानाया जाबाय खालामनोसै नोंखौबो लिंहरगोन आं फैदे हायोबा एसे खामानि मावनो फैब्लानो जाबाय या सियर मानो फैया जानो आंलाय फैगोन दे खेबसेल' खोन्थाहरबानो जाबाय आं फैगोन बेनिफ्राय आंबो ओंखारलांनांसिगोन आइयाबो हारसिं जायो हराव बिदिनो दखान होदों आरोना दखानखौबो 8टासोबानो बन्द' खालामो नालाय दा आंखौ नेबाय थागोन दे ओंखाम जानोबो होमबालाय मादैया हारसिंसो न'आव ना नोंसिनाबोथ' एसे गोजानानो जायोदां न'आ गोजानाथ' एसे गोजानानो जायोलै होमबा दे ना आंबो थांनोसै माबाफोर प्रब्लेम जायोबा बुंबानो जाबाय आंखौ थां दे नाथाय अब्लाबो साहा लोंलांथार दिनै हले साहा लोंलांनांगोन नोङो ओंखामबो जानो जागौमोन गावहा आरो लेट जायाबा माब्लाबा मेबि नेक्स्ट टाइम दे जायो ओंखारबो मा जाखो आदैमोन आमाय नोंसोरो बोरो आंनि फिसाजोआ बोरो फिसाजो मा होननो सानदों आयं ना नोंनियालाय बहा दंहैयो माथो मानसिया दाबो गैया न'आव बोरो नोंनि फिसाया बोरो हो आंनि फिसाजोखौ लाना बहा खारदों बेलाय बेफोरबायदि जायादै बहा खारफानानै दं बेलाय गामिनि सासे उन्दै गथ'सा हिनजावसाखौ लाना खारदों बियो लाजि रोङिया दिनै जों नोंसोरखौ मिथिहोनाय जादों बेफोरबायदि जाया जेरावखि गैया मानो जोंनि बे गामिनि फिसाजोआ लाबोफिननांगौ बियो नोंसोर मिथिगौ नामा बियो बहा थांनानै दंहैयो
माबा मोनसे खबर मोनथियोबा जोंनो खोन्थाखा नङाबा उनाव दिगदार जागोन दै बिनानाव बायदि जानायखौनो बे एफा उन्दैखौनो लानानै खारदों हो बेफोरबायदि बहा लांना मा खालामहैनो सानदों बेलाय आंनि फिसाखौ आयं आं जेबोखौनो मिथिया जोङो माने नोंनि नोंदाजों दाउआ लाना खारदों आंनि फिसाजोखौ एसे उन्दैखौ थगायथ'सिनो बेबा मा होननानै लांफ्लाखो बहा मा खालामहैनो सानदों आंनि फिसाखौ थारैनो जों जेबोखौनो मिथिमारा दे आरो आदाजों दाउआ न'आव फैया बेसेबा गोबावसै आइयानो जोंखौ नागारनानै थांबाय थेवबो फैयाखै नोंसोरबो दिगदारसो जागोन आंनि फिसाजोखौ लाबोफिनाबा नोंनि नोंदाया हो नोंसोरबो बे गामियाव थानो हायै बायदि जागोन दै बुंखाबाय आङो बिथिंबो लेंनाय जागोन लोगोसे केसबो होनाय जागोन नोंनि आदानि खिलाफ गोख्रैनो हमनांगौ बे जों दाउखौ बेफोरबायदि गुन्दामि मानसिखौ नोंसोरबो मिथिगौबा खोन्थाखा जों दाउआ बहा दङ आरो नोंथ' बिनि हिनजाव नों मानो मिथिया जानो फनथ' हरखादों बियो हिनजावखौथ' जाम्बिखौ लाना खारनो आरो बेबो गामिनि गथ'खौनो दिगदार जागोन नङाबा नोंसोरबो माबा मोनसे मिथियोबा खोन्थाखा नङाबा जोङो केसबो होखानाय जाखागोन नोंनि नोंदाखौथ' बे साननैसोआवनो जुदि बियो लाबोफिनाबा बारग'गोन सानदों बारग'आ नाथायबा मोनथिनानै लाखा नोंसोरो सानफा एफा माथो फनखौनो हरखालाबो अखाफोरा ओरैबायदि गाज्रि मोनबाय आरो आंखौ बुवा दाननानैसो हरबावदों ओमफ्राय नङा बे हर दा हर माथो नांजाबाय थाखो आंहा दाख्लैबो लोगो मोनबाबो रायलायखायाखै माथो मा जादों होनबाबो गैया SMS खौनो जेबो रिप्लाय हरखाया बेखौनो रागा जोंनानै दंखोमा दे आरो थेवबो आंखौ मोजां मोनोनो होमबा आंखौ मानो इगनर खालामदों बे आरो आंथ' खेबसेबाबो फन हरोमोन ना हरबावाखै माथो आंनो फन हरबाय थाग्रायानो दिनै खेबसेबो फन हरला आसरितलै दाख्लैसोनिफ्रायनो हराखै फनखौनो हरखाथाराखै इयो मेहेरानो गावनो हरबाय एसे मोजां हरलायबाय आं थेवबो जेबो माबा गैबावा आरोना रिसिभबो खालामा बलबो खालामा दाथ' ओंखामबो जाखांबाय खोमालै होमबाथ' हमनांगौमोन ना बियो माबा आरो फनखौनो दांबाय थाखादों हमनोबा मा जायो हमबाबा मा जागोन दा न'आव थांनानैसो खेबसे हरबावनोसै आं जेबो नुला जेरैथिंबो खोमसि जेबोखौनो नुला मानो बेफोरबायदि जाखो आंजोंलाय मानो बेफोरबायदि जाखो सोरां नङा आंसो आबासान बहा नों आबा आयै आं नोंनि खाथियावनो दङ बेथिंजाय बबेयाव आबा आं नोंनि खाथियावनो दंलै आयै आंथ' जेबोखौनो नुला आबा जेबोखौनो नुला बिदि दा बुंलै आयै नुफिनगोन नोङो जों डक्टरजों रायलायगासिनोखाना ओमफ्राय नोंनि आफाया बोरो सोराङा बहा आफाया मुलि लायनो थांदों आयै हस्पिटालावसो आरोबा डक्टराबो रायलायनो लिंहरदोंनो एसे आयै दुखु दाजा जों मोनसे मोजां डक्टरजों रायलायखाबावबाय मेगननि ओमफ्राय नेक्स्ट सानडेआव जों नोंखौ लांगोन ओमफ्राय मा भरोसा आबा आंदि हामगोन ना हामा आंनि मेगना आंथ' जेबोखौनो नुला नुगोन दे आयै नों सिन्था दाजा जों दोङो ना औ आयै नोंनि थाखाय जों मोजां मोनसे सुप बानायना लाबोदों नै नोंनि मेगननि थाखायबो मोजां बियो नायल' इसोरा अनोब्ला थाबैनो हामगोन आयै औ बिहामजो सान आइनो माबा सुपा दौना होदो औ थुनथुलि ओमफ्राय ओंखामा बानायबाय दा बानायबाय दे सान आइमोना फैनो होनदोंमोन सफैखो ना माखो बिहामजो सफैथ'वाखै आयै दाय दसे थाना फैगोनदां आइ उन्दैयाबो दाय फैबालाय मा जाबावनो आंथ' नुला नोंसोरखौ रावखौबो नुगोन आयै नुगोन सिन्था दाजा आं जुदि मेगन खोमालाबाबो नुलाबा आंहा मा जाबावगोन आयै दसे थाना ओंखामखौबो जादो दे आं बानायखाजोब्बाय आइनि बेबायदि हालोदखौ आं नायनोनो बोरैबा मोनजोब्बायलै थुनथुलि नाथाय अब्लाबो गोसो हमथानानै जोङो थानांसिगोन ना सान मोजां ट्रिटमेन्ट खालामनांसिगोन आरो आइखौ हजों मेहेरनोलाय खोन्थाहरदोंना हराखै आंबो फन हरदोंमोन हमखाथाराखै मा मोनथिबावनो दे आरो मालाबा खोन्थाहरनो नागिरबाबो फनखौनो हमाबालाय रावनिखौबो गोसोआनो गैखाया खोमादां मालाय थेवब्लाबो न'नि इसेबां हरनाय हिसाबै हमनांगौमोन ना बे सोरनिखौबा सासेनिखौ नङाबा नों थांना फैया मानो खेबसे नाङालै थुनथुलि आरोलाय बिसोर दानो दावरावसो खालामलायगोन आं थांथ'बाय थाला आइखौ नागारना बेबायदि हालोदाव जागोन दे होमबालाय सनामोन जाबाबो जायाबाबो दसे सम लाबोलायबाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसैलाय बिदिबा लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसडजों
आरो नोंथांमोना नायनानै माबोरै नांदों फोरमायहरलायदो लोगोफोर जाय जाय कमेन्ट खालामनो मोजां मोनो कमेन्ट खालामदो आरोबा लाइकखौथ' थुनो दाबावखा लोगोफोर आंनि सनामोन जाय जाय मोजां मोनो दै थाबैनो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट एपिसडजों जेबो प्रब्लेम जायाबा उसुबिदा जायाबा लोगोफोरना थांथ'नोसैलाय दिनै बाय बयनिसिमबो लाभ इउ मेहेरनिफ्राय आं जुदि थैनानै थाङाबाथ' भिडिअखौथ' लाबोबाय थानो नाजाखागोनानो आं लोगोफोर दसे समबाबो आरोना बास जिउ थासान्दि नोंथांमोननि सेराव आं मेहेरा बेबायदिनो भिडिअखौ लाबोनो नाजाबाय थागोन सनामोन जाबाबो जायाबाबो आरोना नोंथांमोनाबो मोजां मोनबाबो मोनाबाबो जाय जाय नायनो मोजां मोनो नायलांबायल' थाबानो जाबाय दै सनामोन